दिनैसिमबो बिथांमोना जोंनि बिटिसि अथ'रिटिनिफ्राय जेबो लिराखै जेबो बुङाखै ओंखायनो जोङो धिक्कार होदों प्रमद बर' सरकारखौ बिथांमोना दिनै जुदि स्टेप लानायमोनब्ला गावसोर सरकार हिसाबै जुदि प्रप'जाल हरनायमोनब्ला इसिआ बेखौ नाकच खालामनो हानाय नङामोन दा ओंखायनो बेयाव जेबो रुल गैया जिखिनि 15टा समष्टि बानायना हरदों बेयाव बे सरकारनि प्रमद बर' सरकारनि बेयाव जेबो बेयाव भान्डारि गैया। सासे फिसाज्लाया गावनि जोनोमगिरि बिमाखौ गुबुन सेंग्राजों बा गुबुन हौवाजों गोसो थोलायखुमाय होननानै सन्देह खालामनानै बिमाखौ होसो होसो रुवाजों देनानै बुथारदों। बेनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे जोंनि बे बिटिसिनि गोहोफोरखौ आसाम सोरखारा लांगासिनो दं होनना बुंदों बेनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन महाराष्ट्रनि जाथाय। गावनि असे बिमाखौ गुबुन हौवाजों मेसेज गेलेबाय थानायखौ नुनानै फिसाज्लाया सहायनो हायैयाव बिमाखौ रुवाजों बुथारदों। महाराष्ट्र रायजोनि पालघराव बे जाथाया जादों। 17 बोसोर बैसोनि फिसाज्लाया गावनि असे बिमाखौ गुबुन मानसिजों मेसेज गेलेनायखौ सिरि सिरि बेजों गोसो थोलायखुमाय होननानै सन्देह खालामनानै गावनि बिमाखौनो रुवाजों देथारदों। बुथारजानाय बिमानि मुङा जाबाय सनालि गग्रा 35 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा फिसाज्लानि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। उनाव पुलिसा गासिबो खौरां मोननानै जाथायसालियाव फैनानै दायनिगिरि फिसाज्लाखौ एरेस्ट खालामदों। बे समाव फिसाज्लाखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो दा जोबथेसालियाव हरनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे निउसाव। जोंना गुबुन मोनसे निउसानो जाहैबाय जोंनि बिटिसिनि मोनखानाय गोहोफोरखौ मोनफा मोनफा आसाम सोरखारा लांगासिनो दङ। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सोरखारनि उनाव आसाम सोरखारा बिटिसिनि गोहोफोरखौ लांफिनगासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंदों बारग' इएम बा बारग' मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारि बिथाङा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव रोखायै बुंथिदों। आसाम गभर्नमेन्टनिबो खैसारि दङ बेयाव जों हमनो हाखानाय आसाम सरकारा जिखौ बानायनो थिनदों बेखौनो बानायना हरदों जों बिदि हिसाबै जोङो मिथिना मोन्दों। कारण जोङो एसे मिथिना मोन्दों आसाम सरकारा बहुत बार बिथांमोना सावरायदों बे बाथ्राखौ जोङो मिथिनानै मोन्दों। गतिके बिथांमोना सरकारनि मथेसो बानायनानै होबाय। जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि नागिरदों आइना मा बुंदों बेखौ बिथांमोना नेवसिनानै गावसोरनि गोसो मथन बेखौ बानायनानै हरदों। ओंखायनो जोङो बेखौ आजावनो जों हाया। जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जितु बिटिसिनि एकर्ड जादों बे एकर्डनि 4.7 नाम्बार क्ल'जआव बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन। बै समावनो मा कमिटमेन्ट जि समावनोखि डिलिमिटेसन जागोन बै समाव नोंथांमोननो 6 सिडुलनि सिङाव थानाय जेसेबां गामि दं बेफोरखौ लानानै बिधान सभा समष्टि बानायनानै होगोन, एमएलएनि समष्टि बानायनानै होगोन आरो एमपिनि समष्टि बानायना होगोन होननानै बे 4.7 नाम्बार क्ल'जआव होखानाय दंमोन। रोखा रोखा लिरनाय दं। गतिके बे लिरनायखौबो बिथांमोना दिनै आथिंजों जोगारनानै गावनि खुसि मथन बानायनानै हरदों। बेयाव जोंहा गोजोननाय गैया। जोङो ओंखायनो खावलायबावदों भारतनि निर्बाचन आय'गखौ इमिडियेटलि सिन्था खालामफिननानै बेखौ जाहाथे उदालगुरि लोकसभा समष्टि हिसाबै बानायनांगौ आरो बे रायजोनिनो डिमान्ड, जोंनि बाक्सानि डिमान्ड, जोंनि उदालगुरि जिल्लाबाखि डिमान्ड। गतिके बे डिमान्डखौ एक्सेप्ट खालामनांगौ। जोबोर लाजिथावना बाथ्रा। दिनैसिमबो बिथांमोना जोंनि बिटिसि अथ'रिटिनिफ्राय जेबो लिराखै जेबो बुङाखै ओंखायनो जोङो धिक्कार होदों प्रमद बर' सरकारखौ। बिथांमोना दिनै जुदि स्टेप लानायमोनब्ला गावसोर सरकार हिसाबै जुदि प्रप'जाल हरनायमोनब्ला इसिआ बेखौ नाकच खालामनो हानाय नङामोन। दा ओंखायनो बेयाव जेबो रुल गैया। जिखिनि 15टा समष्टि बानायना हरदों बेयाव बे सरकारनि प्रमद बर' सरकारनि बेयाव जेबो बेयाव भान्डारि गैया। मानो 3079 खन रेभिनिउ भिलेज दं, हाग्रा बंग्रा गासै दङ। टटेलि प्राय 9000 स्कुवेर किल'मिटार। बे 9000 स्कुवेर किल'मिटार बेखौ जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियावनो जोङो मोननो हादों आरो बे मोननो हानाय हिसाबैसो दिनै बे 15टाखौ जोङो 15टा बिधान सभा समष्टिनि एमएलए जों समष्टि जोङो मोननो हादों आरो लोगोसे मोननै जिहेतु एमपि समष्टि जाथावना जोङो उदालगुरि लोकसभा समष्टि हिसाबै जायखौ डिमान्ड खालामदों 7टा समष्टिखौ लानानै जों डिमान्ड खालामदों। बेयाव टटेलि जोंनि भटारा 12,22,666 जन दङ। गतिके बे 12,22,666 जन बे भटारखौ दिनै नेवसिनानै बिथांमोना गावसोरनि खुसि मथन बेखौ बानायनानै हरदों। जों बेयाव गोजोननाय गैया आरो जोङो बेखौ धिक्कार होदों।
जोङो बेनि सायाव जोंनि नेक्स्ट हाबाफारिया जागोन जोङो आयेनजिबिफोरजों जोङो सावरायगासिनो दङ बेखौ आयेननि गेजेरजों जोङो फाइट खालामगोन जों बेखौ पार्टी लेभेलावबो जोङो सावरायनाय जादों आरो लोगो लोगो जोङो उदालगुरि लोकसभा समष्टि डिमान्ड कमिटि हिसाबैबो जोङो सावरायनाय जादों बे हिसाबै आयेननि गेजेरजोंबो जोङो बेखौ नाजाबाय थागोन। बेनि बेलायाव नोंथाङा सासे बिपिएफ दोलोनिफ्राय माबायदि बुंनो सानोखि जोंनि बर' हारिया जोबनो थांगासिनो दं होननानै? एकदम बेयो राइट बाथ्रा नोंथांमोना जि सिन्था खालामदों बे राइट बाथ्रा मानोना बिथांमोना 6 सिडिउलनि प्रभिजनफोरखौनो फोजोबनानै दिनै एखेबारे मोनफानि उनाव मोनफा लांगासिनो दङ। नोंथांमोना मिथिना मोनबाय फरेस्टनि रयेल्टिया आसाम गभर्नमेन्टआ दा खांसै बिथांमोना माने लानानै थांबाय दिनै बिटिसिआव मोननै पस्टआ केबिनेट रेंकनिमोन मोनसे जाहैबाय चिफनि आरो डिपुटिनिमोन गतिके दिनै डिपुटि चिफआ बिटिसिनि डिपुटि चिफआ दिनै केबिनेट रेंकनि नंलिया बिथांनि स्टेटासा दिनै केबिनेट रेंकनि नंलिया अनलि चिफआल' केबिनेट रेंकनि गतिके बेखौबो लांनाय जाबाय दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायखौ जोङो मोननो हादों भारत सावरायनानै बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ सोलायनानै दिनै बानायबाय डिग्रेडेसननि माने नेरसोनथि बियो गतिके जोङो मोनफानि उनाव मोनफा जोङो गोमालांनायखौसो नुनो मोनबाय।